लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर बयबो मिथिखासिगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै आरो बयबो मिथिखाबाय जानांगौ नुखाबाय जानांगौ जोंना एरन्थिं एनजे बिथांनि हिन्जाव आरो मैदोम दानि माबाखौ भिडिअखौ नुखाबाय जानांगौ आरोना अब्लाबो आं मोनसे आपडेट हिसाबै माबा मोनसे लाना फैनाय जाबाय आरोना आं दा बुंनो लानाय थांखिया जाहैबाय आं सिगाङावनो निमाहा बिबाय माबा मोनसे बुंनाया माबा मोनसे आंनि बुंनायफ्रा माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै गासै नागिरै नोंथांमोन आरो जोंना बिथां प्रिति नार्जारि बिथांनिसिम नुफ्लांबायदोंबा माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होगोन मिजिंथिनाय थाबाय आरोना आं बुंनो सानाखै दे बिथांमोनखौहाय थांखि माबानानै बुंनाया एसेबां मानि माबा खालामनाङा आरोना सोरनिबा गथ'आ 6 मासाव जोनोम जादों सोरनिबा गथ'आ ओरैबायदि इखान सिखान ओरैबायदिनो बेफोरबायदि बुंलायनाङा आरोना बेफोरबायदि बुंनो नाङा सोरनिबा खाफालाव मोजां लिरना हरनाय थायो सोरनिबा माबायाव गाज्रि लिरना हरनाय थायो सोरनिबा फिसानि खाफालावहाय अंगयहानिबो लेंग्रा लेंग्रि खाना फुजाबो जाना फैनो हागौ 6 मासनि जोनोम जादों बे गथ'आथ' मोजां ना बेखौथ' दोरखार गैया मालायनि संसाराव हाबनानै बेबायदि बुंनायनि जेबो दोरखार गैया आरोना बेबायदि बुंनो नाङा आरोना बयबो बिमा बिफाया दुखु मोनो गोसोआव खामो बेबायदि बुङोबा आरोना गथ'आथ' दङ दा गथ'आथ' दङ बेफोरबायदि बुंलायलायोबा गावजों गाव बेफोरबायदि माबालायोबा गोसोआव दुखु मोनो बयबो बिमा बिफा जानानै आरो आंनाबो फिसा दङ सासे आंनि फिसाजोखौ आं माबा मोनसे सोरबा माबा मोनसे बाथ्राफोर बुङोबा आंबोथ' गोसोआव नांगोन ना ओंखायनो सानै हयै माबाखौ भिडिअखौ लाबो मोजां आरोना बिमा माहारि जानानै दिनै गावनि फिसाया मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि फिसा दा बिथाङाथ' मोदोमाव नांखागोनानो बिमा जानानै आरो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनांगौ मा दरखार दङ मानो बुंनांगौ मा दरखार दङ बुंनांगौनो गैया जोनोम जाबाय जोब्बाय आरो माथो जाखो हाबा जानायाथ' हाबा जादों होननानै सिगाङावनो माबा होखादों क्लियारै बुंना होखादों बिथाङा जोंना एमजे बिथाङाबो एमजे ब्रादार बिथाङाबो जोंना क्लियारलि बुंना होखादों हाबा जाबाय होननानै बिथांनि भिडिअखौ नुदोंना नुवाखै बिथांनि भिडिअखौ नायदोंना नायाखै आरो गथ' गावसोर जेखुनु जाया गथ'नि जेखुनु जाया जोनोमनि थाखाय थाहैनाय हस्टेलाव थाहैनाय बिथाङाबो बुंदों क्लियारै बुंना होदों गथ'आ दानस'वासै बेफोरबायदि बाथ्राखौथ' बुंना होखादों बियो हिसाबै इउटुबार क्रियेटर हिसाबै बिथाङाथ' गावनि माबाखौथ' बेथ' एसेबाबोथ' खिथानो लुगैगोन बुंनानै लानो लुगैगोन ना फल'वार दं हिसाबै लोगोफोर दं फल'वार दं हिसाबैहाय बिथाङाथ' बुंनानै लाखागोनानो बुंनानै खोन्थानानै लाखागोनानो बेफोरखौलाय माने बेफोरबायदि बुंलायनांगौ मा दरखार दंबावो खिथाखाबायानो बेफोरबायदि मानसिया बेबायदियाव रागाजों जायाबा माबायदियावसो रागाजों जायो बेफोरबायदिथ' बुंद्रायनो नाङा आरोना गावजों गाव सोरबा सासेनि फिसाखौ सोरबा सासेया सोंखारिनानै माबा मोनसे बुङोब्ला बयनिबो गोसोआव नाङो बयनिबो गोरबोआव गावो आरोना ओंखायनो बेबायदिद्राय बुंनो नाङा आरोना एकदमबारे आलादा रोखोमनि साननाय आरोना हमदांना मोननायाव आरो जिखुनु जाया बेफोरबायदि बुंनो नाङा बेबायदि जाबाय थानाया माने आलादा रोखोमैसो लानानै बुंगासिनो आरोना माखासे मानसिया नोंथ' जाहोनाङाखैना बेनि फिसाजोखौ बेफोरबायदि साननानैसो माबाखादों आरोना गावसोरसो जाहोगोन गावसोरसो खांगोन बागोन मालायहालाय दोरखारनि मालायनि संसाराव हाबनानै मालायनि माबाखौलाय माने सुख दुखखौलाय मा दोरखारनि रायखांनांगौ मा दोरखार दङ
दरखार गैयाना दिनै बे गथ'आ देरगोन लावगोन सानसे नङा सानसे बेबो ससियेल मिडियायाव थाग्रा जागोन मबाइल दांग्रा जागोन होमबा बे गथ'आ नुयोबा दाथ' बुंखाबायानो ओरैबायदि ओरै उमुगनि फिसाया फोरलानि फिसाया ओरैबायदि माबायावहाय जोनोम जानायनो मा जानायनो बेफोरबायदिखौथ' बेफोर सानसेबाबोथ' नुखागोनानो ना बेफोरखौ नुनानै बे गथ'आबो लाजिगोन बे समाव ओंखायनो सानै हयै बाथ्राखौ बाहायनांगौ माबा बुंनांगौ आरो ना आरो लाबोनांगौ दरखार आं गैखायामोन बिजौखौनो क्लियारलि होखाबाय बिथाङा क्लियारलि होनानै दोनखादों खिथाखानायखा गावनो जेनाखि हस्टेलाव थानाय समावनो बुस्थुखौ बे बाथ्राखौ बुंना होखानायखाय जोंहा एनएमटि एमजि बिथाङानो दा बे मोनथिबाय मोनथिनानै सिरि थादोब्रा ओमफ्राय आरो माने माबायाव जावलेबावनांगौ दरखार दङ जावलेनाङाना मालायनि संसाराव हाबनानै बेफोरबायदि भिडिअ लाना फैनो नाङा आरो गुदुं गुसु मिथियाबा मालाबाबो मालायनि संसारनि माबायावहाय हाबनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया एसे गाज्रि जादों आरोना गाज्रि जायो खोनासंनोबो एसे उसुबिदा जायो आं रावखौबो गाज्रि मोनाखै गाज्रि साननानै बुङाखै आरोना गाज्रि मोननो नाङा गाज्रि मोननानै थानो नाङा आरोना बेफोरबायदि माबाखौ लाबोयैयानो मोजां आरो अनेक मानसियानो दङ बेफोरबायदि गथ' जोनोम जानाया मेरला मानसि दङ दा बिथांमोनहा इउटुबार हिसाबै ससियेल मिडियायाव थाबाय थाग्रा हिसाबै बिथांमोनहा क्रियेट खालामना हगारबाय भिडिअ खालामना हरबाय गावसिनि माबाखौ मानि थाखाय दोननो थाखाय बिथांमोनहा मोनसे मेम'रि टाइपनि थाखाय दोननो थाखाय बिथांमोनहा माबा खालामना दोनबाय बुंनानै होबाय होमबा बेखौबो बेबायदि दस्राजों बेबायदि बुंजानांगौबा सोरनि गोसोआ गावआ जानांगौ जाखो रावनिबो गोसोआवथ' बिदि थायाना सोरबा नोंनि फिसाखौ बुङोब्ला नोंबो एसेबाबो गोसोआव नांगोन देहायाव नांगोन ओंखायनो सानो हयै भिडिअखौ लाबोनांगौ आरोना स' आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर माबा मोनसे गोरोन्थि जादों आंनि बुंनायफ्राव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय आरोना नों जुदि खमा बिया नोंखौ 24 घन्टानि गेजेरावहाय नोंखौहाय केस हैगोन आं नों जुदि खमा बिया नोंखौ केस हैगोन आं दिनै जोंनि बर' समाजा ओरैबादि गियानि जालांबायना ओरैबादि गियानि गुनि ओरैबादि गोजौ लेभेलाव थांबायना जे सोर गुन्दा बे मैदोम बसुमतारी ना मा बसुमतारी गुन्दा नों नोम्मानि उदैनिफ्राय जोनोम जायाखै नामा नोङो हा बबे गुदुंनिफ्रायनो एथ' गना फैनाय नोंलाय बबे गुदुंनिफ्राय गना फैनाय नोङो लैजा गैयि आंनि फिसाया 6 मासाव जोनोम जादोंना बेसेयाव जोनोम जादों बेखौ आं मालाबाबो क्लेरिफिकेसन होआखै दिनैसिम नों बुंनो नोंनियाव सोर कमेन्ट्स हरदों मा हरदों बेखौ लानानै नोंने भिडिअ बानायनानै सासे हिनजाव माहारिनि नोङो मान सन्मानखौहाय नोङो डाउन होनो नों सोर गुन्दा नोंहा एसेबां जुदि गोहो बोलो दंब्ला नों आंनि सामना सामनि फै नों आंनि खाथियाव फै नों गुन्दा सासे मानो होननानै बुङोब्ला जोंनि न'खरनि गेजेराव मा समस्या जानानै थादों समस्या जानानै थाया दिनैसिम आं बेखौ बुंनो गोसो जाया आरो दिनैसिम आं छुपायनानै लादों आंनि हौवानि न'खरनि मानसिया जों सेप्तेम्बर मासावनो जोङो रेजिस्ट्रि मेरेज खालामदोंमोन कर्ट मेरेज जों कमप्लिट जादोंमोन जोंने सेप्तेम्बर मासावनो खिन्थु आंनि हौवानि न'खरनि मानसिफ्रा मा खालामदों मा खालामाखै गोबां बिसय दङ बेयाव गोबां बिसय हाबनानै दङ जा जोङो समाजाव जोङो जेन' जोंखौहाय मानसिफ्रा जेन' जोंखौ तुच्छ खालामा बिनि गुनै लास्ट मुहुर्तआव बिनि न'खरनि मानसिनि ओरै नारा नाथा खालामबाय थानायावहाय आं बाध्य जानानै आंनि न'आवहाय आंनि बिमा बिफाया जोंखौहाय जस्ट ब्लेसिं होनानैहाय जोंनि जिहेतु जों कर्ट मेरेज खालामखाबायमोन सेप्तेम्बर मासावनो जोंखौहाय जस्ट ब्लेसिं होनानै समाजनि मानसिफोरखौ जाहोदों सैमा गुन्दा नों एसेबां नोङो बुंनो नोंहा जेबो राइट्स गैया नों इन्टारनेल नोङो एन्टायर बिसयखौनो मिथियाब्ला नों माब्लाबाबो बेबादि भिडिअ बानायनो दाफै नङाब्ला खिन्थु आं नोंखौ केस होगोन आं दिनै आंनि गोसोआबो गावो दिनै सासे हिनजाव जानानै आंनि बिखाया गावो दिनै आंनि न'खराव मा जानानै थांदों मा जानानै थाङाखै आं समाजनि खाथियाव आङो बेखेवनो बायो
दिनै मा होननानै बुङोब्ला आंनि सनमान माने आंनि हौवानि सनमानानो आंनि सनमान आंनि सनमानानो आंनि हौवानि सनमान दिनै बेखौ साननानै आं दिनैसिम आं माब्लाबाबो खुगा बेखेवाखै मानो गोबां मानसिफ्रा आंखौ सोंदों मानो बिहाव बिखुनजोनि न'आव थाङाखै मानो बिहाव बिखुनजोनि मोखां दिन्थियाखै मा खारन मा बिसय गोबां मानसिफ्रा सोंहरदों खिन्थु दिनैसिम आं इगनर खालामबोदों आङो किन्तु गोबां बिसय हाबनानै दं दिनैहाय सेप्तेम्बर मासाव जेब्ला जोङो रेजिस्ट्रि मेरेज खालामनो थाङो बिसोरो बिमा फिसा न'खरनि गासैबो मिलायनानैहाय दिनै आंनि हौवा बिसोरो सावरायलायदों रायज्लायलायदों फनावहाय गासैबो बिसय आं बेखौनो मिथियो बेयो जोंनि आंनि बिमा बिफाजोंबो परस्पर बियो रायज्लायदों मोजाङैनो मोजां गाथेनबो बिसयखौहाय सावरायलायनानैहाय जेब्ला जों सेप्तेम्बर मासावहाय जेब्ला जों कर्ट मेरेज खालामनो थाङो रेजिस्ट्रि मेरेज खालामनो थाङो बे समावसो जेब्ला आं थाङो आं मिथियो जे बिनि बिमा बिफाबो दिनै फैनाय उदालगुरियावहाय मा होनो रेजिस्ट्रि मेरेज खालामनो थाखायहाय बिसोरबो सय होनो फैनाय होननानै आं मिथियोमोन किन्तु अचानक जेब्ला आं बेयाव थांनानैहाय मिथिहोयो न'खा नायो अब्ला आं सोङो जे फैबाय नामा न'खरनि मानसिया होननानैहाय बे समावसो बियो खोथायो जे मा होनो आरो बिसोरो फैनायले राग जोंदों माबा आरिदों होननानै बेफोरबायदि नारा नाथा आं मिथिया दिनै आं अनजानमोन आंखौ लानानै थांबाय हाबा खालामनो होननानैहाय बिमा बिफाबो गाथेनबो राजि रायज्लायहरनाय गाथेनखौबो आं बिसयखौ नुदों फनाव रायज्लायहरदों फिसाज्लाजों जोंखौ लिंहरना नामा जों थांनाङा नामा जों थांनाङा बेफोरबायदि गोबां बिसय रायज्लायनायखौ आं नुदों किन्तु दिनैहाय गाथेनबो बिसयफोरखौहाय बिसोरो बिमा फिसा रायज्लायलायनानैहाय दिनैहाय आंखौ रेजिस्ट्रि मेरेज खालामो होननानैहाय लांनायनि उनाव बिसोरनि गोसोआव अचानक बिसोरो मा सानखांदों मा साननानै बिदि खालामदों आं जेबो मिथिया किन्तु दिनैहाय जिहेतु आं खोथा होनानै जोङो एखे परस्पर खोथा मिलायलायनानै थांखादोंमोनब्ला जखन जों बेखौ कमप्लिट खालामनानैहाय लास्टआव उपाय गैयैयाव जोङो दिनै बिनि न'खरनि गुबुन मानसिफोर बिनि बिबथै बिनि किछु आत्मीय स्वजनफ्रा फैनानैहाय जोंनि दिनै बिसोरो साखि गसंफैदों बे साखि गसंनानैनो जोङो दिनैहाय बे रेजिस्ट्रि मेरेजखौहाय जोङो खालामनो गोनां जादों गोबां बिसय दङ बेयावहाय दा बेफोरबायदि जोङो हौवा हिन्जाव जाखांनानैहाय जोङो लिगालि हौवा हिन्जाव जानानैबो दिनै जों सामसे जोङो बेफोरबायदि गोदाव सोराव थानाय समाजनि मानसियाबो जोंखौहाय मिनिनाय होननानैहाय लास्टआव उपाय गैयैयावहायसो लास्टआवहाय जोङो बेफोरबायदि जों डिसिसनखौ लादों जास्ट जों रिसेपसन जादों किन्तु जोंनि हाबाया जोङो सेप्तेम्बर मासावनो कमप्लिट जादों आरो नोंथांमोननि एसेबां जुदि दाहा दङब्ला अब्ला दिनै मानो समाजाव जे मानसिफ्रा जे जायगायावहाय जाय सिख्लाफ्रा दिनै रेप जागासिनो दं दिन रेप जायो बा गावनि गोसोजोंनो जिनाहारि बेफोरबायदि खामानि मावनो थाङो हाबा जायालाबानो बेफोरबायदि मानसिफोरखौ मानो होबथाया दिनै गोबां मानसिफ्रा गोबां सिख्लाफ्रा आं दिनै नामबो बुङा जेबो बुङा आं बेफोरखौहाय बुंनोबो गोसो जाया आरो माब्लाबाबो सासे मानसिनि सिख्लानि सेंग्रानि आं इमेजखौ बेखेवनो गोसो जाया गोबां बेफोरबायदि मानसिफोर दं जायफ्रा साजेसन लाहरनो बा सोंहरनो जे दिनै आं हाबा जायागारानो आं दिनै प्रेगनेन्ट अबस्थायाव दं बेफोरबायदि सोंहरनो मा खालामजानाय मा उपाय दिनै बेफोरबायदि कन्डिशनफ्रा मानो फैदों दिनै अब्ला साननानै नाय दिनै जोंलाय हाबा जाखानाय जोंलाय लिगालि सरकारनि आयेनाव नों जुदि जोंखौ दिनै बेफोरबायदि अपमान खालामनो सानोब्लाबो जोंहा प्रमान दं जों जे लिगालि हाजबेन्ड एन्ड वाइफ बेनि प्रमान दङ जोंनि फिसाया नाजायज फिसाङा नों फालतु खोथा बुंनो मोना मिथिबाय ना आरो जुदि नों बेफोरबायदि खोथा बुङोब्ला आं नोंखौहाय केस होगोन आरो आं दिनैसिम हौवानि मान सन्मान हौवानि गासैखौबो बिसयखौ आं साननानै आं दिनैसिम सिरि थाबोदों आं गोबां खालामजानायफोरखौबो आं गोसोआव हमथानानै आं लाखिबोदों दिनै आंनि हौवानि मान सन्मान गासैखौबो साननानैहाय दिनै आं सिरि थाबोदों होननानैहाय मा आंनि फिसाया दिनैहाय बेफोरबायदि गाज्रि भाषाखौहाय खोनासंनांगौ जादों नामा दिनै आंनि हौवानि न'खरनि मानसिफोर दिनै मानसिफोरनि थाखायनो दिनै आंनि फिसाया दिनैहाय बेफोरबायदि गाज्रि भाषाखौ खोनासंनांगौ जाबाय नामा कर्ट मेरेज खालामनायनि उनावहाय नारा नाथा खालामबाय थाबाय हाबहोलेनो न'आव सोलेनो हाजार रकम अनेक किछु खोथा जादों
मानो होननानै बुङोब्ला बेयावहाय धोरोमनि लानानैहाय गोबां डेनिमिनेसन बेफोरबादि खोथा लानानै गोबां समस्या क्रिएट खालामदों बेफोरबादि क्रिएट खालामै गोबां समस्या क्रिएट खालामनानैहाय दिनै न'खरावहाय बेफोरबादि आरो माबालेनो ओरै खालामलेनो इदि जालेनो इदि आरियानो बेफोरबादि दिनै जों बेफोरबादिखौ लानानै जों सामसे जों जिउ खांनाय दिनै लास्टआव उपाय गैयैयाव बिनि जुनैनो जोङो जास्ट रिसेपसनखौ जोङो ब्लेसिं मेरेज नोंथांमोना नुदोंना जोंनि गिर्जायाव हाबा हैनाय जायाखै नोंथांमोना नुदोंना भिडिअआवहाय जोंखौ गिर्जायाव हाबा हैनाय जास्ट सिथ्लायावहाय जोंखौहाय जोंनि न'नि सिथ्लायाव जोंखौहाय ब्लेसिं होनाय जादों ब्लेसिं होनानैहाय जास्ट जोङो बे जोंनि रिसेपसनखौ जाहोनाय जादों आरो नोंथांमोना बे बिषयखौ लानानै बार एरखांबाय थानाङा आंनि न'खरनि बिषयखौ आं न'खरावनो दोननो गोसो जायो बिनि जुनैनो आं एथ' दिन आं सिरि थाबोदों खिन्थु नोंथांमोना बार जुदि आंनि फिसाखौ लानानै बेफोरबादि भिडिअ बानायबाय थायोब्ला 6 मासनो माबा मासनो बेफोरबादि भिडिअ बानायबाय थायोब्ला खिन्थु आं निस्राय रासिन रावबो जानाय नङा लास्ट टाइम सासे चिंग्रिया आंखौहाय बिराद गाज्रिबादि आं वार्निं होनायनि उनावबो बियो आंखौ भिडिअ बानायबावदोंमोन खिन्थु बिनि बैसो बिनि आं बैसोफोरखौ नुनानैसो आं सानदों जे बे थ' सासे गोलै गथ' जानो हागौ सासे बे फरायफुनाय सिख्ला जानो हागौ होननानै आं बिखौ केस होआखै खिन्थु नोंथांमोना नै खोनासङानला जायफ्रा फालतु आं मिथिया माथिनो आननयिंलि मिथिया माथिनो जुदि आंनि न'खरनि बिषयखौ लानानै आननेसेसारि बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला आं खिन्थु एक्सन लानाय होनखाबाय आं दिनै जोंनि बर' समाजा ओरैबादि गियानि जालांबायना ओरैबादि गियानि गुनि ओरैबादि गोजौ लेभेलाव थांबायना दं नोंबादि स्पेशली गासैबो बड'फोर नङा गासैबो बड'फोरनि थाखाय आं बुङाखै स्पेशली नोंबादि बड' नोंबादि मानसिनि थाखाय जे जै नुयो जे माबा मोनसे बिषय ओरैबादि जे बिषयखौ उठखाङोब्लाबो मा जानाय आंनि जिबनावहाय मा एफेक्ट फैनो बेखौबो साना आरोना खिन्थु टिआरपि बारायनांगौ बास पपुलार जानांगौ फेसबुकआव फलोवार्स बारायनांगौ इउटुबावहाय दिनै साबस्क्राइबार बारायनांगौ बेल' ना थाइनै थाखा खामायनायनि उनैहाय चक्करावहाय बे पपुलारिटी जानायनि चक्करावहाय सासे हिन्जावनि मान सन्मान नष्ट जादोंना सासे फिसाया जाय फिसाया जास्ट संसारखौ नुदों बे फिसानि मान सन्मान नष्ट जादों बेखौबो साना आरो किछु गियानि मानसिफ्रा ओरैबादिबो बुंहरो आब' बाजै दासो मोनदों नोंनि हौवायाबो सिगां भिडिअ बानायोमोन आरे आंनि हौवाया मा खालामबोदों खालामाखै बेखौ आं नुवाखै मिथिबायना बेखौ आं नुवाखै बेखौ आं नायनो थाङाखै आरो आं बेखौबो मिथियो जे आंनि हौवाया मा भिडिअ बानायबोदों बानायबोआ बिनि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रा बेफोरबादि लाइननि बेफोरबादि केरेक्टारनि मानसिफोरबो दङ जे केरेक्टारनि मानसिफोराखौहाय एक्सप'ज खालामजादों बेफोरबादि मानसिफ्राबो गोबाङानो दिनै बानजु संख्रि आलौनानैहाय मेसेज हरग्राबो दङ कमेन्ट हरग्राबो दङ आरो गोबाङाखौथ' आं मिथिखागौ कारन मिथिया बिसोरथ' मिथिया गोबां समावहाय वाट्सएप माखौहाय मबे नाम्बारखौहाय मबेयाखौहाय आं सालायनानै थायो मबेयाखौ आंनि हौवाया दैनानै थायो बेखौथ' बिसोरो मिथियाना गोबां समावहाय हाय आदा बेफोरबादि बुंहरनानैहाय हाय आदा मानो फन थिखांथारा नोंलाय मानो फन रायज्लायथारा नै बेफोरबादि गोदै मेसेज हरग्रा मानसिफोरबो दङ आरो लाजिया फांसिया आंनो रिसार्ज सोना हरना आदा एसे आङो रिसार्ज सोना हरना बेफोरबादि खोथा हरग्रा लाजि रोङि बेफोरबादि गुन्दी समाजावहाय गुन्दी मानसिफोरबो दङ जोंनि समाजावहाय एक्सिस्ट खालामसै बेफोरबादिनो गोदै राव बुंहरनानैहाय सेंग्राफोरनि हौवाफोरनि गोसोखौहाय बलाय हरनोबो गोरों किछु बेफोरबादि बयबो नङा जोंनि बर' समाजनि 99% मानसिफ्रा बिराद मोजां खिन्थु बे 1% जे दिनै बेफोरबादि गाज्रि मानसिनि गुनै जोंनि बर' समाजा दिनैहाय गाज्रि नुजागासिनो दङ ओरैबादि गोदै मेसेज हरथिनायना जेन'बा गावखौ रिप्लाइ हरगौबा आरोना रिप्लाइ हरनोब्ला फंसेयाव फंनै फंथामाव फंब्रै बेफोरबादि गोदै राव बुंहरनाय हागौब्ला गावनि देहाखौबो सोलेरखौबो दिन्थिहरनाय आरोना बिसोरो थाखा फैसानि गुनैहाय ओरैबादि दिनै बेफोरबादि मानसिफ्रा लास्टावहाय मा खालामनायसै उफायथ' गैयाना थाखा फैसा बख्ल'नांगौ
सासे मानसिनि इमेज धंस खालामनांगौ नष्ट खालामनांगौ गावनि देहा सोलेरखौबो दिन्थिहरनायसै लुबैहोनायसै ओमफ्रायहाय लास्टावहाय सासे हौवा मानसिखौहाय भाइराल खालामग्रो बेफोरबादि हिनजावफोरबो दं आरोना आं गासैबो हिनजावफोरखौ बुङाखै आबौमोन बाजैमोन मादैमोन आदैमोन नोंसोर दुखु दामोन किन्तु किछु मानसिफोर गोबां समावनो आं बेखौहाय आंनि प्रमाणजों लोगोसे आं बुंखादों प्रमाणजों लोगोसे दिनै लाजिया फांसिया बेफोरबादि मेसेज हरनानै गोदै गोदै माथो मेसेजानो रिप्लाय हरथारा नोंलाय माथो बिदि नोंलाय एसे रायज्लायगौना नोंजों जोबोद रायज्लायनो गोसो जायो नै बेफोरबादि गाज्रि गाज्रि मेसेज हरग्रा मानसिफोरबो दङ आरो नोंथ' मैदोम बसुमतारी नों आननेसेसारि गोबां नोङो मिथिया लाबानो एन्टार बिसय नों मिथिया लाबानो आंनि फिसा आरो आंनि मान सन्मानखौहाय नोङो हानि खालामदों गोबांनो नों एपलजाइज जुदि नोङो भिडिअ बानायनानैहाय नों जुदि क्षमा बिया नोंखौ 24 घन्टानि गेजेरावहाय नोंखौहाय केस हैगोन आं नों जुदि क्षमा बिया नोंखौ केस हैगोन आं